खुसि राजा गारजाबसिगोन माजों समाय होथारगोन आं नोंनि खाफालाव गोजा Likey नोङो खेबसेल' बुंदो दैसा जाना बोहैगोन नोंनि बिखानि सेराव जायगाखौ लाहैगोन बाखि आरो मा नांगोन Likey बेखेवनानै होनो हायासै Likey मिनिखैरो मिनिनायजों गोसोखौ खावना लांबाय मेगननि नोजोरजोंनो गोसोखौ बोना लांबाय खालामबाय नों आंखौ जावलिया खालामबाय नों आंखौ जावलिया Likey मत मत गोसो थोबाय सिरि सिरि गनायदो आंनि मोजां मोननायखौ सिरि सिरि हाय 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 सिखला सासे नुबलानो मा जाबावगोनथाय मारै Likey नायबाय थानायजोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल'बो गोजोनला माथो खालामबावनो फै Likey हिग्रासिल बिलाइ मा हिग्रासिल बिलाइ बे सनाया मा बिलाइ बेखौ गानबासो आजिखालि सिख्लाफ्रा खाथियाव फैयो बै माबा मोनसे जानायासो सना गान बिदि गैया आंनाव बिदि गैथारा आंनाव Likey नोंबोआ नोंबायदिना सना आंजों बियो समायगोन ना आंखौ बियो सिनायो ना जादों Likey साननाय दं गिखांनाय दं बिखायाव माइ सौनाय दं खोमसियाव दं सोराङाव दं Likey नोंखौ नायदोंमोन नोंखौ जोबोर खुसियाव दोनगोन बियो Likey नचदा दूड़े बापू लड़े तेरे मैं क्या चाहे अरे आग लगा चाहे बस्ती में बाबा तो रहता मस्ती में Likey नाथाय नोंनि बे खाफालाव औ आं हाबा जाबाय नोंबोथ' हाबा जाबाय जानांगौ आं औ जाबाय